Good morning guys. Hello everyone. Welcome to my channel. Guys, आं दायो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बड'लेण्डआव थांसिगोन। दायो लास्ट समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना भिडिअ नायसो। हारसिंसो थांगोन खिन्थु ओमफ्राय सासे लोगो दङ आरो एयारपर्टआव लोगो हमहैगोन बेखौ। ओमफ्राय जोंहा सासेखौ गालांसिगोन। बिराद टेनसनाव दं नै बिथाङा गाबसिगोनसो दा दसे थानानै। स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था आं बहा थांगोन अननानै। I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take it to your head. मोनफैबाय दायो नै आङो एयारपर्ट मोनफैबाय आरो दायो। थांगासिनो दायो सासे लोगोआ नै जोंहा बिथिंजाय आंखौ वेटिं खालामगासिनोमोन मैया हरनिफ्रायनो। हा मैया हरनिफ्रायनो बिथाङा वेटिं खालामगासिनो आंखौ। माथो जोंखो दा लोगो मोननानै माथो जोंखो थिगानो फाइनालि गाइस सफैमारबाय जों दा एयारपर्टआव नै बेंगलर एयारपर्टआव इन्टारनेसनेल एयारपर्ट। बेखौ हमलाय नोङो एसे बेखौ माना लाबोफा। आं भिउखौ खिथानो नै एसे ओरैबायदि गाजा बिराद बरिया आरो ना जायगाया। हरनिफ्राय गाइस जोंना नै बर्डिं पासआ जाजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो गेट नाम्बाराव थांनो नागिरगासिनो। ओरैबायदि एडभान्स फैखाबाय आरो ना जोङो। एकदम खुवा खुजोबदों बाहेरावथ' ओरैबायदि बेंगलरावबो नैबे थिंजाय एयारपर्ट साइडआव। दायो थांगासिनो जोङो नै गेट नाम्बाराव आराम जिरायहैनोसै रेस्ट लाहैनोसै। गाइस नै ओरैबायदि खुवा खुदों गुफुर गुफुरनो खुवा खुजोबनाय नै लामाखौ नुवा। देनजार खुवा खुदों आरो ने बेंगलरावबो बिदि खुवा खुयो आरो जोंसो मिथियामोन थाब सिखाराना जोङो। ओरैबायदि खुवा नै एकदम राव देन्जार गाजा ने खुवाया दिनै बाहेरावसो आरो। थ' गाइस नै बेरायगासिनो दायो एसे बिराद गाजा आरो ने लिफ्टजोंसो थांनायबावदों नै बिराद गाजा आरो स्ल' मसनाव ने। ओरै हमलाय आंखौ गाजासो हिटखा गवायावसो थांबावदों नामा माबा गवायाव दुबाइ थांबाय औ माबा गवासेयावसो थांगोन ना गुवाहाटियावसो थांगोन आरो थिगानो बागुरुम्बा मोसालांनाय मनो हरनाया आर'नाइ लासोनाय नै बिथिंजाय बिथाङा गुवाहाटियावसो थांगोन खिन्थु आं दुबाइयावसो आरो ने। जोबफैलायबावबाय नै बेहाय स' गाइस जों दायो नै सिङाव हाबलांसिगोन फ्लाइट गाखोसिगोन बिराद गाजासै ना। टिकेटखौ खिथाहरदों नोंनिखौ गाखोनाय जासिगोन नोंथांमोन नै बिसिनि गाजाथारनाय नायनोबा भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन ओरै दामादार फ्लाइट दं बिथिंजाय। दुबाइयाव थांनो नागिरदों नामा होनदों आङो लाइनाव थादो र' लाइनाव एसे फै ओरै फै खनसे माबायावनो जों मा लाइनाव थालायनायालै खनसे नाव गाखोनायालै जोङो बेयावबो लाइनाव थालायबावनांगौ नङा बिदि नाव गाखोनानैसो दिनैना फ्लाइट गाखोनानै आरो नावनिफ्राय फ्लाइटआव फैबाय आरो दाना नोगोद दं माथो फ्लाइटआव नै एसे दामा दाम। नैबे न' फिसाजों हालांबावसिनसो फ्लाइटआ नै
Apa ini? Era kalau lain orang. Di mana? Lain orang. 生活不能的， 有羡慕的，对不对？你应该说他们。 Negara kalau wanita lain aneh. Dan kalau ini. Lain orang 有 nih. 几多拉小子的？ Thau sừng năm đó đã rồi thằng ba. 你干嘛？ Zoom kalau mau coba nih. 这个吗？ Ini last. 告我是没那么。 Belum pernah. Siapa negara lokal. 这那边他是不行。 Nah, mana dong nih? Yoga. Nih. Islam kan lama-lama. Oh. Ayo, Kita mau bentar pada ya. Semua apa? Negara Meksika. बहुत सारे लास्ट ना उठाओ Hah? मैं लास्ट ना उठाओ Video ko? ना ना उठाओ Cinta. मैं भी समझ ना ले इतना बहुत आई भी आई उठाओ है Yo. आप यहाँ पर सीट नंबर दे सकते हैं डी बिल्कुल आयल साइड Ismail. हाँ आयल साइड आगे Dia berapa? Sini berna. चलेगा It's murder. Go crazy, berserker. I killed it, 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 it's murder. Go crazy. Bini जों फैनायफ्राय दा दायो बास गाखोसिंलाय बास कता गैया गाखोलायबायना बासाव नांला बिथिंजाय थाब ओंखारनांगौ ओइ थाब ओंखारनांगौलै हा वो दिन नहीं बोलूँ मैं भी होगा अ बासजोंसो दोनहैलायबावो नामा ना था सब मैं फोन में But I'm just getting started. My eyes on the target. Nah, nah. You're the better ones. You can't go down. Finally, buat ini. चलाना है भी हम Hey, share. Wow. Bega? Roda, beg lager nih, pilih. Yun malih. Tidak nomor. Nih, Christmas nih. Purung lan apa? Yo. Lala. Purung lan berapa sih yo? Ini. Lala. Mau nih mun bene mau tuh sih. Oh. Beg lainnya sih dah ya. Ada yang aneh bet. Lana fैगोन sih. गिदिंगासिनो नांगौ नै सोरबा सोरबा मोनबायानो मालाय ओइलाय फैगासिनो नै आंनिया बिराद थाब मोनबाय आरो माखौहाय
माबा गिदिंबाय थासिगोन একো নাই দেখোন 114 নে হৈছে আজি ইমান জলদি হৈ আছে যে हा बिन्दा बेखौ लाना फैबाय दायो ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नामा एसे मेंनायबो मोनबाय जों बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै नामानो बाय बाय लाभ इउ टु अल थेंक इउ सो माच